खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन सरलपारा पिकनिक स्पटनि सासे दैदेनगिरि बिथाङा दिनै मा फोरमायदों जों बिनि माखासे भिडिअखौबो जों नायनानै लानो लोगोसे दिनै सानसेयाव जाखिनि इनकाम जायो बे इनकाम जानायनि बा दिनै जाखिनि कालेक्ट जायो बाइकनिफ्राय गारिनिफ्राय बिथांमोना गेटनाव फैसा एसे एनै लानाय जायो पार्किं चार्ज बा गुबुन गुबुननि तो बेफोरबायदिनो 3 नम्बर सनापुर गामिनि थागिबिनि सासे आबादारि मावनानै जाग्रा देहाया गोबां नोरजिया जानानै दङ तो बिनि सायावनो दिनै बिथांमोना जाखिनि अनसुंथाइ होनो हायो बिनि देहानि नायजानो थाखाय रां अनसुंथाइ बिथांमोना लोगोसे बे गामिनि सनापुर गामिनि सासे आबादारि बिबथैनि बैसोनि समान तो बिखौ दिनै बिथांमोना डक्टरनाव लांनाय देहायाव नायजानाय बा माबा मोनसे जाखिनि खरस थाङो दिनै बिथांमोना बेखौनो डक्टरनाव लांनायखौ खोन्थाहरदों आरो लोगोसे बै व्यक्तिनो बा नैबे पिकनिक स्पटनि दैदेनगिरिफोर बिथांमोना मा फोरमायदों जों बेखौ खोनासंनानै लानि आङो नोंथां मिडियानिसिम आङो आंनि अननाय आरो सिबिनायखौ हामबायनो आरो नायगिरि साफ्रोमनिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावनाय जाबाय स्पेसियेलि आङो हामबायहोनो गोसो जायो जोंनि मान होजानो गोनां 3 नं क'क्राझार जोंनि MLA मेडाम सेवलि बिथाङा जोंनोहाय बेबायदि मोनसे सरलपारा पिकनिक स्पटखौ जोंनोहाय होबाय आरो बिथांनि गेजेरजों जोङो नैबे सरलपारा पिकनिक स्पटखौ जोङो मोनबाय आरो बिथाङा जोंनो होनायजों लोगोसे जोंनि गामि ओनसोलाव माखासे गैजायै दुखुथिया न'खरफोर जोङो बिथांमोनखौ जोङो नायनो बेबायदि सुबिदा मोनबाय जोङो रायजोनि मोजां खामानि मावनायखौ जोङो मोनबाय दा बिनि गेजेरजों दिनै जोंनि नैबे 3 नम्बर सनापुर एलेकायाव थानाय सासे थागिबि जोंनि गेजेराव बेबायदि बिराद गाज्रि लोमजानायजों बिथाङा गावनि मोदोमखौ सैसोनानै बिथाङा बेबायदि देहायाव गेब्लेनायजों दङ दा बिथांखौ जोङो नोजोर बोनानै दिनैनि दिनाव बिथांनो जोङो सरलपारा पिकनिक स्पटनिफ्राय जोङो दिनै बेबायदि मोनसे अनसुंथाइ एबा बिथांनि जेनाखि बेरामाव गोग्लैनानै थानाय जों बेखौ ट्रिटमेन्ट खालामनानै बिथांनो जोङो सेलेन्स होनाय आरो बिजि थुनाय मुलि बायनाय जानाय बिथांनि थाखाय जोङो बिथांनियाव बेसेबां खरसा थांगोन जोङो बेखौ जोंनि सरलपारा पिकनिक स्पटनिफ्राय जोङो अनसुंथाइ महरै दिनैनि गेजेराव जोङो होनाय जाबाय हामबायसै बेमारि मानसिखौ लाबोनाय जाबाय बिथाङा 3 नं सनापुर गामिनि सासे थागिबि बिथाङा बेबायदि लोमजानाय अबस्थायाव दङ दा जोङो बेखौ दिनैहाय जोंनि सरलपारा मेडिकेलाव जोङो लाबोनाय जाबाय आरो लाबोनानै नायनानै बिथांखौ सेलेन्स होनाय जाबाय देहाया बिराद खस्थ' मोनबाय बिथाङा रावबो गैया नायनो थाखाय न'खरनि मानसिफोर इसिबां मानि गैया अब्लाबो जोङो बिथांखौहाय नायनानै नै दिनै बेबायदि अबस्थायावहाय जोङो एसे सहाय होबाय सरलपारा पिकनिक स्पटनिफ्राय दिनै बिथांनियाव इसिबां खरसा थाङो जोङो दिनै सानसेनिखौ जोङो बिथांनो जोङो होनाय जासिगोन सरलपारा पिकनिक स्पटनिफ्राय